Hai guys, बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दायो माबा जोंहानि न'नि आरोना माइदांग्रि रोगानो थांगासिनो दायो नै जास्ट माने ओंखारलांबाय आरोना मोनहैथ'आखैनो दा दुब्लियाव थांगोन आरो आं थांगासिनो आरोना दायो। लामायाबो जि गाज्रिलै आयौ थांगासिनो जास्ट मोनहैथ'आखैनो लामायानो जि गाज्रि नालाय दायो जों थांगासिनो मोनहैथ'आखैनो जास्ट माने थांगासिनो आरोना रोगानो मोनहैथ'आखैनो दा माने लामायानो गाज्रिद्राय नालाय बिराद खस्थ' जायो आरोना दांग्रि रोगानाय माने दुब्लिनिफ्राय आरोना सानाबो नै हाबांथारसै 3:45 जाबाय आरोना टाइमा। बे सिमा आलि बे जोंहानि गोजा आरोना नै माइआ मोनजोबफ्रामबायानो नै मोनजोबफ्रामबायानो ओमफ्राय बाखि नैथिं दं अयथासार गाज्रि बे जोंहानि नै गुबुननि आरोना मोनबाय बारु लामायानो जि गाज्रि बानबो नांदों उफाय गैया। अयथासार गाज्रि लामा गैया आसरित नै दायो न' मोनबाय आरोना नै मोननानै नै सिरें जाजोब्बाय ओमफ्रायो बेखौ दा हागासिनो आरोना बेखिनिया जोंहानि गोजा सेस ओमफ्राय नै बेयाव हाबाय नै बेखिनिखौ सरनांगौ दं बाखि नैथिं हागासिनो नै साब्रै हागासिनो आरोना ओमफ्राय नैथिं नैयो जाहैबाय सबाय थिलि खालामनो नागिरदोंमोन दायो माने आलु जोगोनार गायनो नागिरदों आरोना इयाव बाखि नैफोरो हाजोब्बाय बेखिनिखौनो सरजोबनांगौ नै बिराद बुरजायैनो दं ओमफ्राय बाखि नैथिंबो दं आरोना बेखि सरगासिनो सरखांखाबाय आरोना ओमफ्राय दायो जों रोगागासिनो। अयथासार गाज्रि लामायानो ना सेस दै गोजा नै आदैया बिराद खस्थ' मोनदों बेबो रोगादों नै बिराद खस्थ' माने लामाया गाज्रिद्रायना उपाय गैया माथो खालामनो। ओइ मोनसेखै थांबानो जायो नै नैखै थांनाय नैखै थां नैजों थां नैजों साबसिन जायो हा दे नै दैजोंबो मोजाङानो बारा खस्थ' नङा बारा। थांगासिनो नै बारियाव नै जोंनि दुब्लि नैजों बारलांग्रा आरोना दायो थांगासिनो बारलांगासिनो मोनहैथ'आखैनो माइफ्रा देग्लाय जादों बारु जानायालाय मोजाङैनो जादों ओरैनो नैथिं गोजानथारलै बाननो जा गिलिर खस्थ' मोनो आरोना लामायाबो नै बारा माने देग्लाय एकदम नालाजों दै फैनानै खस्थ' जादों बाननो बेखिनिया मोनथ'आखैनो नै मोनां रनजित हायथा आरोना रनजित हायथा गायदों जोंहा माइयालाय जायो जानायालाय मुथिफ्रा होद उफाय गैया मोनालायबाय नै थांगासिनो दैयानो जिबायदि लामा मोनालायबाय अब्लाबो एकदम रोगागासिनो उफाय गैया माथो खालामनो दायो आरो बानबासो जाबावगोन बानबासो रोगानानै जोबसिगोन आरोना बिराद दं नै बेफोरबो जोंहानि गोजा
हाजोबनांगौ मेंलायलायोलै आसरित माइ दांग्रि बानायनोबो थांगासिनो बार' मोनहैथ'वाखैनो साना हाबबाय बेनिफ्राय बानब्रै बानबाखौ बेखौ बानखांनानै जोबसिन आरोना आदै मेंबाय न' पस्टबो लुदोंबा दिनै न' पस्टबो लुदोंबा न' पस्ट लुबाय आरो दांग्रि बानबाय इयाव मेंफैलायबाय माथो उफाय गैया होनलाय नै जोंनाव दा साब्रै माइ गायगासिनो नैयो जोंहा बै आनै बै बाजै बै गेदेरफोर दा इसोर हागासिनो आरोना नैखिनिया दंबावो बाखि ओरैजा हाबावनांगौ ओमफ्राय बाखि ओरै दंबावो बेनिफ्राय नै दा हागासिनो बिराद बुरजा दांग्रि सरनो दं नै जाय नोंथांमोना सोरबा सावरि जानो गोसो दंबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय सानाबो हाबथारसिगोन नै लेवार ओंखारजोबसिगोन मोनालायबाय नै उफाय गैया नोंसोरलाय सानाबो हाबबाय फैगासिनो रोगागासिनो मोनबेसे दंबावो देर'घराव दा खनब्रैसो फैबाय खनब्रै फैबाय खनब्रै आरो बेसे दंबावो नै मोनालायबायना मोनालायबाय आरोना दाबो जोबाखै नै हाला दे दोनदो हालाबा हाला